गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ आंनि इउटिउब फेमिलिजों लोगोसे गासै रायजो राजानिसिम बावहरनाय जाबाय। बे समाव आङो मोनसे गोनो गोथो मोनसे आफसोसजों मा होनगोन बेखौ भुगिनांदों होननांगोन नामा। बाथ्राया जाहैबाय थांनाय 30 एप्रिल खालि जिहेतु गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जानानै थांनाय बैसागु फोरबो, बे बैसागु फोरबोआव जाबायदि आसा खालामनानै जोङो पार्टिसिपेट खालामनो थांदोंमोन बेथ' मोगथां महर मोनाखिसै। जा हक जिखियानो जादोला थेवबो प्रग्रामा मोजाङै मोजां जानानै थांबाय। आं बेखौनो बुंगोन जे जोंनि बांद्राय रंजानो मोननाय मोननैखौ आङो बांद्राय बुंनो थांलिया। बाथ्राया जाहैबाय जोंनि माखासे जोहोलावफोरनि फेमिलिफ्रा ओइदिनखालि जेने थेनेब्लाबो हाबनो मोनदों, लोगो हमनो हादों। आं बेखौनो जथेस्थ' होननानै सानबाय। आरो दिनै आङो आफसोसनि खोथाया बेनो, थारमाने बोरैबा भाग्यक्रमै माने खाफाल होननांगोन आरो मबाइलखौ आङो पुलिसनि रेजिस्टाराव एन्ट्रि खालामनानै सिंसिम लांनो मोनदोंमोन। आरो आङो गोबां भिडिअफोरबो बानायनो आङो सुबिदा मोनदोंमोन। नाथाय बाथ्राया जाहैबाय बै भिडिअफोरखौ आङो जेब्ला रायजोफोरनो पाब्लिक खालामनो थाखाय सानबाय थादोंमोन, एबा बे जेल सिङाव माब्रै रंजाखो बेखौ दिन्थिनो आङो नाजादोंमोन। नाथाय उनावहाय आङो गोबां मानसि आरो जेल अथ'रिटिनिफ्राय मिथिनो मोनबाय जे बे जेलनि माने वालनि सिंनि जा हाबाफारिफोर बेखौ पाब्लिक खालामनो मोना। बेवहाय माखासे आयेननि बाथ्रा दं, माखासे रुल्सनि बाथ्रा दं। दा बेनिखायनो आं बेखौ गोबां आफसोस थाबाय आं थारमाने दिन्थिनो थाखाय। आङो जोहोलावफोरखौबो गासिबो आङो रायज्लायनायजों लोगोसेनो बिथांमोननि सावगारि आङो सेबखांनो सुबिदा मोनदोंमोन। नाथाय दिनै आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो हालिया। दिन्थिनोथ' बिराद गोसो जादोंमोन आङो। बेनिखायनो आङो जेल हाबजेनहैनाय लामानिफ्रायनो आङो भिडिअखौ बानायदोंमोन। नाथाय बै सिंनि रं बिरं रंजानायफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो हानाय जानाय नंलिया। मानोना मोसानाय आन्थाल'ब्ला बांद्राय बेयाव जेबो थानाय नङामोन। नाथाय आं जाबायदि साननानै माने सावमुखौ बानायदोंमोन बेयो जाहैबाय बिथांमोन गोबां भेराइटि आर्टिस्टफोर दंमोन बेवहाय। बे आर्टिस्टफोरखौबो साफायदों आरो लोगोसे जाय दुखु दाहायाव थानानैबो बैसागुखौ बैसागु हिसाबै रंजादों, बर'आनो जा गुबुन हारियानो जा, बै कैदिफोर जोबसालियाव थानाय बिथांमोन, दा बिथांमोनखौबो आङो लाफाजोबनाय जादोंमोन। ना माने भिडिअआव आं बिथांमोनखौ दाननो हानाय सुबिदाया खोब खम जादों। दा बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोननो फोसावनो हालिया। दा बाथ्राया बेनिखायनो आङो भिडिअखौ आं बानायबाय जेब्ला पाब्लिकनो दिन्थिनो हानांगौ आंनि दायथ'मोन। नाथाय दिनै आं बेयाव फेलार जाबाय। बेनिखायनो आङो फैनाय आरो ओंखारलांनाय बे मोननै नुथायखौल' आं नोंथांमोननो दिन्थिना होनो हासिगोन। जायफोर बिथांमोननि चेनेलफ्राव नोंथांमोना नुदों मोसानाय एबा सोरनिबा बिदिनो कमेन्ट बाइट लानायफोरखौ नोंथांमोना नुदों, बेफोर जाहैबाय गासिबो जेलनि बाहेरायाव लाजोबनाय। दा आङो जेलनि बाहेरायाव बेबायदि सावगारि लानो हानाय एबा सेबखांनो हानाय आङो सुबिदाखौ मोनाखिसै। मानोना थांग्रोमोना आङो सिङावसो हाबनानै थाहैनांबाय। बेनिखायनो आङो बाहेरनि सुबिदाखौ लानो हायासै। दा आं बेयाव मोनसे आफसोस थाबाय आरो जेनेबा रायजोफोर, आं जाबायदि खोथा होदोंमोन नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन होननानै, नाथाय बियो
मोगथां महर मोनाखिसै। जेखियानो जादोला रायजोफोर, जोङो मोनसे खोथाखौ रोखा बुंनांगोन जे जेल सिङाव थांनानै दासिम आरो मालासिम थागोनथाय बे दुखुआ। ओरैनो सिगाङावनो जेनेबा सानफ्लांबाय थाखायोमोन जोहोलावफ्रा माब्ला उदां जाजोबगोन बेखौ सानफ्लांबाय थाखायोमोन। नाथाय जेल सिङाव हाबहैनानै गोसोआ ओरैबायदि गोदौबोबाय बिथांमोननि माखासे बाथ्राफोरखौ खोनानानै, जोंजों सावरायनायखौ खोनानानै मिथिनानै ओरैबायदि जाथायफोर जालांबाय। सोरबा सोरबा जोहोलावफ्रा न'आव गैला, थेर बेथेर जालांजोब्बाय। माने बिथांमोना उदां जायोब्लाबो न'आव फैफिननानै बिथांमोना जिर'निफ्राय गावखौ दाफिननांसिगोन जाहैबाय, बे मोनसे। आरो खायसे खायसे फेमिलिफ्रा गावस्रालांजोब्बाय, गथ' गथायफ्रा लेखा फरायनो सम एबा रां रुफा गैयि जाबाय। माने गोबां दुखुनि बाथ्रा। सोरबा सोरबा गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौनो नुनो हालिया एबा नुनो मोनलिया। एबा बिथांमोना फोरमायदों जे आइ आफामोना, सोरबा सोरबाथ' बुंदों आइ आफामोना थैसिगोन। माब्लाबा सोरनिफ्रायबा खुगानिफ्राय खोनानाय बाथ्रा, थैसिगोन, आं नुहैनाय नंलिया, बेबायदि बाथ्रा बुंदों। आरो बिसेसके आङो आंनि सानैसो लोगोफोर दंमोन बेवहाय, जोबसालियाव दं दाबो जोहोलावफोर। बिथांमोना आफादाव गुबुन गुबुन मुं लायो। दा बै मुंजों मानसिजों आङो माब्लाबा हमनो हास्लाबाखैमोन। नाथाय जेल सिङाव थांनानै जेब्ला नुहैयो होमब्लासो आं बागदावनाय बायदि मोनबाय जे आंनि लोगोफ्राबो जे बिदि दंफैयो। आं जायफोरखौ एसे बावनो हमबायमोन, जेनेबा दिनै बिथांमोननि जोबसालियाव थानाया सोरबा 15 बोसोर, सोरबा 12 बोसोर, सोरबा 9 बोसोर, सोरबा 8 बोसोर जाजोब्बाय। दा बैनि गेजेराव आंनि लोगोफोरबो दंमोन। नाथाय आङो गोबां गाबा मोखाङै बिथांमोनखौ मा रावजों मा बुंबावनो, आंथ' जेबोखौनो बुंनो माने भुखौनो मोनहैयाखिसै। थेवब्लाबो बिथांमोनखौ आङो माखासे धोर्यनि बाथ्राल'सो आं बुंनानै फैनो हाबाय। बिनि अनगायैथ' आं मा बुंनो हाबावनो। दा बेनो बाथ्राया। दा गोबां दङ बुङोब्ला बिथांमोन, जोङो सोर फासि जानायनि लाइनाव दं आरो सोर लाइफ टाइम जेल जानांगोन, बिथांमोनखौबो गासैखौबो जोङो लोगो हमजोबबोदों, रायज्लायबोजोबदों। बिथांमोननि खोन्थानाय माखासे स्ट'रिफोरखौ जों खोनासंदों। जेल सिंनि माखासे कन्डिसनफोरखौ, जोंखौ जे माइ गाब जुजाय खालामो, जोंखौ जे मोजां मोना, बे बाथ्राफोरखौ जों मोनथिनो मोन्दों। दा गोसोआव गोबां दाव लानानै दिनैसिमबो हां थोनो मोनबाय थादों आरो जे माब्ला बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हागोन एबा गावनि रायजोआव गाव माबोरै जिउखौ खुंफिननो हागोन, बिनि बाथ्रा। दा जेखियानो जादोला रायजोफोर, आंबो भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो हायैनि थाखाय आफस'स जाबाय। आरो बांद्राय बिदि जेनेबा बाहेरायाव आं सुबिदा मोनाखिसै। ओंखायनो आङो आं सेबखांदों, थेवब्लाबो बेखौनो रायजोफ्रा एसेब्लाबो नायथोंसै होननानै आं बेखौनो दैथायहरनाय जाबाय रायजोफोर। गोजोन्थों। लोगोफोर, फुंबिलिनि गोजोन हामलायनाय, अननाय, सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरबाय। दायो आङो दङ नै तामुलपुरनि गंसे हटेलाव दङ। दिनै जाहैबाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेल सिङाव बैसागु मेला फाथिदों, बेयाव रंजागोन। आदा बिग्रायाबो फैगासिनो दं। बर्थमान बिथाङा बरमा मोनफैबाय होननानै आंनो खबर हरदों। दायो जोंबो नै बेयाव रेडि जाबाय ओंखारनो। दायो समा 8 बाजिनोसै। सुबिदाफोर जायोब्ला दिनैनि रंजानायखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो सेस्था खालामगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबोरै मा जायो। दाख्लैखौथ' ओरैनो एसे खोनादोंमोन जे मबाइल सोनो मोननाय नङा होननानै। नाथाय दा कन्डिसना मा बुङो
जों सौहैब्लासो मिथिसिगोन बेखायनो नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि जेल सिंनि रंजानाय माबायदि जायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन हनै सासे फंबाय दं आंजों बिथाङानो आंखौ कल खालामनानै माने लिंहरदों दिनैनि बे प्रग्रामनि थाखाय दा बे प्रग्रामखौ मा थांखि लानानै जेनेबा आयोजन खालामनाय जादों दा बेखौ फंबाया फंनैसो बुंगोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय जों गासैबो जातिनि थाखाय नांनानै आरो नांबोबाय थाबोदोंमोन ओमफ्राय किसुमान केसाव जोङो जोबथेसालियाव जोबजाना थादों आरो लोगोसे लोगोफोराबो जोबजाना दङ जोंबो जोबथेसालियाव जोबजादोंमोन खायफा मोनफा मोनफा केसफोराव जोबजानानै थादोंमोन थाबोनायनि गेजेराव जोङो बेयाव फांसन गुबुन खामानि नुबोबाय थादोंमोन सिङावनो मावनाय ओमफ्राय बेखौबो जों थांखि लाबोबाय सिङाव जोंबो बैसागि बर'फोरनि जों बैसागो फोरबो फालिनो थाखाय हागोन ना हाया होनना सानबोनानै ओमफ्राय जों जेल अथ'रिटिजों रायज्लायनानै हागोन बायदि मोननायखाय जोंबो बेखौ मावफुंबाय थादों बिदि मावफुंनानै जोङो 3 बोसोर जाबोना दा नै 3 बोसोर उन्दै मोनबोबाय हाबबाय आरो होननानै दा जों बिदिनो सोलिबोबाय थादों आरो जेल अथ'रिटि पारमिसन लानानै बिदिनो जों आलासिफोर बाहेरनि आलासि लाङै बिदिनो खुंबोबाय दोङो जेबो उसुबिदा गैथ'वा दा उनाव मा जायो मिथिनोसै आरो गासिबो सिङाव जोंनिनो जोबथेसालियाव जोंनिनो आफादनिफोरा थाबोजोबनाय दङ बेफोरखौ साननानै जोङो बे बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो आरोखि ओरैनो फंबायनि नामा मामोन बेखौ रायजोफोरनो एसे फोरमायना होदो आंनि मुं नामा नारायण बर' आं रङियानि आदसा गोजोन्थों फंबाया फोरमायबाय जे मा थांखि लानानै बे जेलाव बे फांसनखौ फाथिनाय जादों मानो होनना बुङोब्ला थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोङो बाहेरायाव थानानै जेनेबा बर' जातिनि माखासे फेस्टिभेलफोरखौ फ्रिलि फाथिनानै खोब गोजोननाय मोनो नाथाय जोबथेसालियाव थानाय जाय बिथांमोना बर'नि थाखाय नांबोदोंमोन बिथांमोना जोबथेसालियाव थानानै खुनु बाहेरनि आबहावाफोरजों बिथांमोना गोरोबनो मोनैयाव दा बिथांमोनखौबो गोसोखौ एसे जोबजादोंब्लाबो माने खुसियै लाखिनो थाखाय बिथांमोना दिनै बे बोसोरथाम जाबाय दिनैजों जेनेबा बे फांसनखौ फाथिबाय थादों होननानै जों बुजिनो हाबाय दा खोब गोजोननाय मोनदों आरो आंबो बिसेसके बे फांसनाव फैनानै खोब गोजोननाय मोनदों आरो बिसेसके जाय जोबसालियाव थानाय बिथांमोनजों लोगो मोनलायनो हायोब्ला माने गोसोखौ खोब गोजोननाय मोनगोन माने खोनाबायसो थादोंमोन खायसेखौ गोदो सिगाङावहाय लोगो मोनदोंमोन नाथाय खोब गोबाव जाबाय लोगो मोनैया खोब गेप जाबाय दा दिनै नुनो मोनगोनखाय आंबो खोब एक्साइटेड जादों दा नोंथांमोना नायलांबाय था जोङो हानायखिनिखौ नोंथांमोननो फारि दिन्थिलांबाय थागोन हटेलनिफ्राय जोङो ओंखारबाय दा नोंथांमोना नै हटेलनि मुंखौ नायबानो जाबाय बेवहाय मा लिरनाय दङ नै मिन्टु फेमिलि रेस्टुरेन्ट होनो बेवहाय मा होनदों रेस्टुरेन्ट एन्ड AB आरो AC लज जानायबो दंजोबखायो गासैबो रेस्टुरेन्ट नालाय गासिबो आर्मि एरिया गोजा बियो तामुलपुरनि नैबे जाहैबाय भुटान कानेक्टेड रड बियो नैबे ओरैहाय खोलाहा जाहैबाय बियो ओरै रङियानिफ्राय फैनाय बियो नै रडआ दा नैबेजों थाङोब्ला पार्किजुलि मोनहैयो भुटान मोनहैयो साहाथिं बराबर थाङोब्ला ओमफ्राय फंबाय बिथांमोनानो आंखौ इनभाइट खालामदों नै जोंहा दंजोबो नै उनथिंबो जोङो दा बैसागु रंजानो थाखाय सेन्ट्रेल जेलाव थांगासिनो दं गुवाहाटी जों नै तामुलपुरनिफ्राय स्टार्ट खालामबाय आदा बिग्राया मोनफैबायनो रङिया बिथांखौ जों नेनो थिनहरबाय दसे बेनिफ्राय आरो दंबावो सासे लाफा दुगा बेबो नेगासिनो दं रङियावनो जों ज' जाहैजोबसिगोन नोंथांमोना नायलांबाय था जों दिन्थिलांबाय थागोन मथंगाना बेयो माबा बाजार तामुलपुर बाजार बे तामुलपुर बाजारनि रायजोफोर नायबानो जाबाय जायफ्रा नुखानाय मिथिखानाय बिथांमोनाथ' मिथिगोन नुयिफ्रा नायदो मिथियिफ्रा तामुलपुर खोब फेमास खोनाबाय थायो बयबो आरो खख' जानाय नैबे जायगाया नै खख' जानाया दाखालि
दे जागोन दे जागोन फैयै फैयै जों नै सानसारि मोनफैबाय गुवाहाटि हाबनोसै आइस बिदि मोनबाय दे थांबाय थाय बेयाव मोखाङाव राखा डाइरेक्ट गेटआव दे जोङो नै थांगासिनो दं बारा गोजान गैला बारु मोनथारसिगोन लख्रा ससे थांबानो नोंथांमोना गेटखौ नुनो मोनसिगोन लख्रानि सेन्ट्रेल जेलनि गेटखौ जों दा नै मोनहांबाय जायगाखौ रायजोफोर रोमै रोमै नुहुरहांबाय दा नैबेजों जों टार्निं लाबाय नै ओरै माने हाजो गोजौजोंसो गाखोलांनांगौ नालाय दायो जों टार्निं लाबाय ससे थांबानो बेनि बे हाइवे खाथिनि मेन गेटखौ मोनग्रोयो फार्स्टआवहाय नोंथांमोना नायलांबाय था नै बेनो रायजोफोर गुवाहाटि सेन्ट्रेल जेलनि बे फार्स्ट गेटआ बेनो आरो ओरैहाय थांबाय थाबा नुलांबाय थागोन गोबां रायजोफ्रा मोनफैबायानो आरो माखासे उनाव फैगासिनो दङ गोबां रायजोफोर जागोन ओरैनोथ' हाबनाया बारा बुरजा हाबनो होआ होननानै बुंदों थेवब्लाबो जाय बिथांमोना फेमिलि बे जोबसालियाव थानाय बिथांमोननि जोहोलावफोरनि फेमिलि बिथांमोननि फेमिलिफ्राथ' जेरैबाबो हाबनांगोन बा लोगो हमनो सेस्था खालामगोन बिथांमोना दा जों नै मोनफैबाय नै फारि फारि दोनजोब्बाय गारिखौ नै जोंहा नै आदा बिग्राय ब्रह्मखौ जोंहा लोगो मोनलायबाय बिथाङा नै फुङाव एकदम 4 बाजियावनो सिखारनानै खारबोदों बेबो हाबफैबाय जों नायलांबाय था नोंथांमोना गाहाय बाउन्डारिनि गेट बियो नै ओरैनो सेकेन्ड गेटबो बुंजागोन बेखौ जों हाबलांबाय नै सिङावहाय दा बाथ्राया जाहैबाय रायजोफोर जोङो मबाइलखौ माने बिसिमल' साफायनो मोनगोन जाहैबाय दा सिङावथ' बेबायदि एलाउ गैया गुवाहाटि सेन्ट्रेल जेल मोनफैबाय आदा दा रंजानोसै बेहाय